Hey guys, welcome back to my channel. Bore बावबाय नोंथांमोनखौ फैलायबाय नै मोरला मोरसिनो. So guys फोर नोंथांमोना माबोरै दं कमेन्ट खालामनानै बुंहरदो. आंथ' जोबथा दुखु दोङो गाइसफोर दिनै बिराद दुखु गाइसफोर मा होननानै बुंनो भिडिअखौनो खालामगोन ना खालामास खालामबाय उपाय गैया खालामबाय थेवब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय माने जोबथा दुखुलै गाइसफोर जोबथा दुखु मा होनना बुंनो जोबथा दुखु नामा मा थाबावगोन बेयाव गाइसफोर. Hey guys, आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दोङो आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव बरायबावनाय थाहरबाय माने लोमजानायनि थाखाय नोंथांमोननि भिडिअफोरखौबो नायनो हायाखै लोगोफोरनि भिडिअफोरखौबो नायनो हायाखै आरो माने भिडिअबो खालामनो हाथाराखै आङो थेवब्लाबो दिनै माने भिडिअ खालामालासिनो थानो हायासै खालामथारबाय आरो ना माने जोबथा दुखु होननानै बुंबोला प्राय बोसोरनै सिगांनिफ्रायनो जोङो रेडि जाबोबाय थादोंमोन मोनसे प्रग्राम जोंनियाव दंमोन सिलभार जुबुलि सैदुता गामिजों मोनसे सिलभार जुबुलि 25 बोसोरारि रुफाथि मायथाइ फोरबो खुंजानायनि थाखाय रेडि जाना दंमोन खिन्थु थांनाय बावैसोनि एसअपिनि बायदियैब्ला जोङो बे सिलभार जुबुलिखौ जोङो खुंफुंनो हानाय जेबो माने राहा गैला आरोना माने क्राउड गेदारिं जानायनि जेबो पारमिसनानो गैला एसेबां थाखा खरसा खालामबाय एसेबां माने रायजोफोरा खामानि मावबाय मावख्रुबबाय खस्थ' खालामबाय खिन्थु प्रग्रामखौ जोङो खालामनो हायासै बिराद दुखु गोनां बाथ्रा खिन्थु सानबाबो सानस' हाला बुंबाबो बुंस' हाला बोसोरे दाबायदिबा माने लकडाउन बा क्राउड जमा जानो हाया खिन्थु आथिखालाव जोङो नुदों बजार बायदिसिनाफोराव बेसेबां हाजार हाजार मानसि जमा जायो खिन्थु बेफोरबायदि प्रग्रामफोरनि थाखायबा दिनै पारमिसन गैया बिराद दुखुनांथावना बाथ्रा जानो हायो आरोना बेनिफ्राय स्कुल कलेजाबो बन्द जोंनि लाइमोनफोरा स्कुलाव थांनो मोनला जोंनि लाइमोनफोरा कलेजाव सोलोंहैनो मोनला ओरैबायदि माने दुखुनांथावना ओरैबायदि साननो गोनां माने समफोरा सफैदों जे जोंनि गेजेराव जों माने बुंबाबो बुंस' हाया आरोना मा जाबावगोन. स' गाइसफोर दिनैथ' एसेबां मोजां कन्टेन्ट गैखाया जास्ट बेखौनो माने शेयारिं खालामनो होननानै नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ खालामबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन बेनिफ्राय बेल आइकनखौबो दाबायना लानो हागोन बेनिफ्राय गासैबो टेक केयार लोगोफोर गावखौनो जोथोन लादो एसे गावखौनो एसे साबधानै थादो मानो होनना बुङोब्ला हादरावनो जोङो एसे एनै लोमजानाय जाब्लाबो जों आथिखालाव बिपदसै कर'नायानो गासैबो बेमारानो फ्राय कर'नायानो जाजोबो आथिखालाव उपाय गैया गगा मोनबाबो कर'ना जेबाबो कर'ना बेनिखायनो गाइसफोर लोगोफोर टेक केयार भिडिअखौ एसेबां गोलाव खालामनो हाला मानो होनना बुङोब्ला आंहाबो देहाया गाज्रि लोमजाबाय थादों मुलि जागासिनो स' दिनैनि थाखाय भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय बाय बाय.